गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो मुभि नायनो थांनो नागिरदों आरो ना गंगुबाई जिहेतु दायो बहुत कन्ट्रभार्सियेल मुभि जानानै दङ स' बेखौनो माबायसा होननानै बिराद नायनो एक्साइटेडमोन आङो ओमफ्राय टाइम मोनाखैमोन नालाय जों ज'नो बेखायनो जोङो ज' दिनै टाइम मोननायखाय फैबाय आरो ना नायनो स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो लोगोसे आं दिनैहाय नोंथांमोननो गंगुबाई मुभिनि रिभिउखौबो होगोन लांलै दिनै बिराद मानसिलै सानडे गारि पार्क खालामनोनो मोनलायलायाखै इमान मानसि नायलाय गेटआव बाप्पा फैबाय दायो गंगुबाई नायनो So guys जोंना मुभिया दायो स्टार्ट जासिगोन आरो ना ओंखायनो पुरा आराम बिन्दास जनानै नायनोसै नायखांनायनि उनावहाय भिडिअआ माबोरै भिडिअनो मुभिया माबोरै बेखौहाय आं नोंथांमोननो सिगाङावहाय मोजाङै न'आव थांनानै खिथागोन आंखौ दायो सान्ति मथे नायनो होथ'नो दे दसेल' ने जोङो दासो नायखांना फैबाय दा उनाव न'आव थांनानै खिथानोसै आं माबोरैहाय मुभिया गाइस रुमावहाय मोनफैनानै नोंथांमोना साननो हागौ दहयोथ' निउ मेकआपसोमोन आरो माने फ्रेश मेकआप मोनसे नुदोंना नुवाखै माने आङो मोनफैखांनानैहाय आरो शुट खालामबावदोंमोन आङो मिस' हल भिडिअ खालामदोंमोन आं मिस'नि स' नोंथांमोना नायाखैबा नायहैबानो जाबाय डेसक्रिपसनावहाय आं लिंकखौ होनानै दोनगोन आरो लिंकखौ होनानै दोनाब्ला नोंथांमोना आंनियावहाय डाइरेक्ट गेम स्ट्रिमारि सार्च खालामनानै नायहैबानो जाबाय मिस' हल होननानै अब्लानो मोनगोन बेखायनो मेकआपआ दङ नालाय बेखायनो आं सानबाय मा भिडिअखौ बानायखानोसै आं बावगारबायसोमोन रिभिउ होनो होननानै बुंनानै उन्दुसिगौमोनसो आं डाइरेक्ट खिन्थु आं गोसोआव फैफिनबाय नालाय होनसै आरोना स' मुभिया मोजाङानो ओमफ्राय आं माने सासे जाय गंगुबाई जे बे गंगुबाईनि आङो मेनेजारनि इन्टारभिउखौ नायदोंमोन आरोना बेखायनो आङो मुभि नायनायावहाय 100आवहाय 90%ल' इन्ट्रेस्ट मोनबाय मानो होनना बुङोब्ला आङो गंगुबाईनि जिथु मेनेजार बेनि इन्टारभिउखौ नायनायावहाय स्ट'रिफोरखौ मिथिबायमोन आरोना एसे एनै ओमफ्राय आरो माखासे इउटुबार्सफोरा बेनि जिथु गंगुबाईनि माने मोनसे माफिया कुइन्स होननाय मोनसे माबा दङ बिजाब दङ बेनि बागै खोन्थादोंमोन नालाय स' बेनो आरोना एक्जेक्ट मुभिया गंगुबाईनिया बेखायनो आङो मा जागोन बेनि उनाव मा जागोन सब मिथिखाजोबदोंमोन बेखायनो बारा इन्ट्रेस्ट नाङाखै आरोना 90%ल' जेनेबा 100आवहाय बाट मुभिया मोजां खिन्थु हौवासा मानसिया बे मुभिखौ नायनो थाखाय एसे बरिं मोनगोन आरोना जाय हौवाफोरा जेनेबा एक्सन मुभि बा एक्सनजों लोगोसे एसे कमेडि मुभि बेफोरबायदिखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय बे मुभिया नङा मानो होनना बुङोब्ला बेयावहाय एसे बांसिन माने ड्रामा बांसिन आरोना जेनेबा एक्सनफोरनिख्रुइ बेखायनो ओमफ्राय दा स्ट'रिया रिभिउखौथ' होबाय आङो आउट अफ 5 होनजायो ना इमान खस्थ' खालामदों माने बेलेगनि हार्डवर्क खालामनायावहाय आं माबोरै रेटखौ खम होनो बेबायदि जायो आङो बेखायनो मोजाङानो मुभियाबो ओमफ्राय फुल माने जिथु मुभिया गंगुबाईनि सायावनो नालाय बेखायनो आलिया भट्टनिनो सिनफोरा बांसिन दङ आरोना गंगुबाईनि
स' नोंथांमोनाबो इउटुबावहाय नायनो हागोन बे गंगुबाइनि माने बाय'ग्राफि होनायावहाय सब दोंखाजोबो आरोना ओमफ्राय आरो माखासे कन्ट्रभार्सिबो जादोंमोन बे मुभिखौ लानानै मानो होनना बुंबा जितु जायगा बे मुभियावहाय मेनसन खालामदों बे जायगानि मानसिफ्रा बे मुभिनि दारै गोबां प्रब्लेम फेस खालामनांदों होननानै बुंदोंमोन आरोना स' बे मुभि जितु गंगुबाई काठियावारि बे मुभिखौ लानानै गोबां कन्ट्रभार्सि जादों आरोना मानो होननानै बुङोब्ला बे मुभियावहाय मोनसे लकेसननि बागै खोन्थादों बेनो जाहैबाय कमाथिपुरा स' कमाथिपुराया दाबो दङ नालाय बे जायगानि मानसिफ्रा माने गोबां हारला खालामदों मानो होनना बुङोबा बे मुभिनि जेब्ला ट्रेलारा माने रिलिज जादोंमोन अब्लाना गोबां मानसिफ्रानो बे कमाथिपुरा जायगानि मानसिफोरखौहाय गाज्रि नोजोरजों नायदों मानो होनना बुङोबा बे मुभियावहाय कमाथिपुरा होननाय जायगानि मानसिफोरखौहाय जेनेबा मानसिफोरखौथ' नङा बाट बै जायगानि मानसिफ्रा बेबायदि सानना लादों जे कमाथिपुरायावहाय बे मुभिनि गेजेरजों कमाथिपुरायावहाय गासैबो मानसि थानायफोरा बैसा खामानिखौनो मावो मा होनो प्रस्टिटिउट स' बेनि थाखायनो बिथां कमाथिपुरानि जायगानि मानसिफ्रा स्कुलावबो लासिं जानांदो बा जबबो मोनाखै बा गुबुन जायगाफोराव थांनायावहाय मानसिफोरजों इनसाल्ट खालामजादो बेनि थाखायनो बे कमाथिपुरा जायगानि मानसिफ्रा बे आलिया भट्टनि जितु गंगुबाई काठियावारि मुभिनि ट्रेलारनि सायावहाय एक्सन लादोंमोन आरोना बाट जेबो माने बे मुभिखौ रिलिज जानायनिफ्राय होबथानो नागिरदोंमोन बेनि मानसिफ्रा खिन्थु हायासै मानो हायासै मिथिया खिन्थु दा हायासै खारनोथ' जोङो सिनेमाया हलाव नायहैनो हाबाय ओमफ्राय माने बिथांमोना मिथिला दे बिथांमोन माने काठिया मा होनो कमाथिपुरानि मानसिफ्रा मानि थाखाय एक्सनखौ लाखो माने बे मानसिफोरजों इनसाल्ट खालामजानायनि थाखाय गाज्रि बुंजानायनि थाखाय जानो हागौ खिन्थु बे मुभिया सिगांनिखौसो बुंदो खिन्थु बिसोरो माने बेनि थाखाय लासिंसिं जानांबाय नालाय बेखायनो एक्सनखौ लानांबाय खिन्थु आलिया भट्टनि एक्टिंआ तामाम जादों आरोना जेनेबा आलिया भट्टनि सिगांनि मुभिफोरखौबो नायबाय आङो सिगांनि मुभियावहाय जेनेबा जेरैबायदि जोङो थायो बेबायदिनो एक्टिंफोरा बेबायदिनो आरोना नर्मेल खिन्थु एबारनिया एकदम जबरदस्त एकदम सुपार डुपार हिट जादों आरोना एक्टिंआ बेबायदिनो आलदा माने रलफोरखौ लानांगौ मोना मोजां नाङो आरो ओमफ्राय मुभियाबो बरिया